Hello everyone, good morning. गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासैखौबो हरनो थाबाय आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय आरो बाजार दिन आरोना बाजाराव थांनो थाखाय आं रेडि जादों नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनाल' थानांला दिनै आरो बाजार सुनिबार आरोना दिनैहाय बाजार दिन बाजाराव थांनो थाखाय आङो पुरा रेडि जाजोब्बाय आरोना दखानखौहाय फंबायमोना खुलिहैग्रोखाबाय आरोना ओमफ्राय दायो आं लेटै थांगोन आरो माने देहाया मोजां नङा आरोना फुंनिफ्रायनो देहाखौ थिग मोनाखै बेखायनो आं पुरा लासैहै थांगोन होननानै दखानखौहाय खुलिग्रोनो होबाय आरोना ओमफ्राय आं लासैहै थांसै आरो आंनियावहाय दखानावहाय गोदान गोदान कालेक्सन फैदों जायफोरा नांगौ जोंनि खाथि नोंथांमोना आंनि दखानाव फैनो हागोन टप गस्ला स्कार्ट लंपेन्ट आरि मोजां मोजां लाना फैदों आरोना आं माने भिडिअ खालामनो सानो माने भिडिअबो खालामबाय थानो बिदि समफोरखौ माने मिलायाखै आरोना ओंखायनो आं भिडिअ खालामाखै पुरा माने कालेक्सन गोदान गोदान फैबाबो माने आं भिडिअ लाबाय थानो माने समानो मिलायस्रायासै आरोना आंहा ओंखायनो आं लायाखै मोनगोन आंनियावहाय दखानाव फैबानो जोंनि खाथिनिया ओमफ्राय आं फट'फोर शेयार खालामगोन मोननैसो दिनै हायोबा आङो मोननैसो भिडिअ खालामनो होननानै आं सानदों आरोना बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना आं दायो दखानावहाय थांसै आरोना पुरा रेडि जाजोब्बाय दायो माने पुरा दखानाव थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना पुरा लेटै थांगोन आरो आं दिनै माने देहायाबो थिग नङा बेखायनो आं पुरा लेट जाबाय आरोना दिनैहाय दायो 8:30 जाबाय आरोना नायनानै जासिगोन बिदि जाबाय नैबे स्कार्टखौबो जिहेतु आं गानदों जिहेतु आं नैबे स्कार्टखौ गानदों नैबे स्कार्टखौबो नोंथांमोना मोनगोन आरोना आंनि दखानाव ओमफ्राय नैबे शार्टखौबो आरोना गरमनि थाखाय पुरा मोजां कम्फर्टेबल आरोना आंनि जे आं गानदों बे आउटफिटखौ आंनियाव मोनगोन आरोना नोंथांमोना लांफैबानो बिदिब्ला आं दायो दखानावहाय थांसै आरोना आरामै लासै लासै दायो नै दखान मोनफैबाय आरोना बेलेगनि आमाइनि आरोना बे आंनि खाथिनि ओमफ्राय नै आं थिं दखानाव मोनफैबाय बेबायदि आरोना बिथिं सब सेन्देल आरोना सेन्देलखौबो मोनगोन माबायदि नांगौ आरो लाबोगासिनो गोदान गोदान कालेक्सन सेन्देलखौबो जोबनानै दोङो आरोना बेसेबांल'सो जानानै दोङो ओमफ्राय बेयाव सब ड्रेस आरोना ड्रेस माने बिनिफ्राय मोनसे मोनसेखौ आङो नै बैथिंजाय सब आलायना दोनदों लंपेन्ट जा गस्ला जा सब आलायना दोनदों आरोना बिनि कालारिंखौ आं बे सिङाव सोनानै दोनदों ओमफ्रायनो बिथिंजाय दख'ना आर'नाइ दामि आर'नाइ बियो ओमफ्राय पाटनि दख'ना ओमफ्राय बिथिं भुटियाफोरनि ड्रेस आरोना नै बियो बिथिंथ' सादोर ओमफ्राय बिथिंबो दख'ना दङ ओमफ्राय बेयो सब सादोर आरोना ओमफ्राय बिथिंहाय कुर्ति मोनगोन आरोना बियो सादोर पेन्ट सेट आरोना नै बियो नैबे कालार ओमफ्राय नैबे पार्पला जाबाय सादोर गैया आरोना कुर्ति दं पेन्ट दं ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय नैबेनियाबो नैबे मोनसे कालार दं आरोना बिनिया सादोर दंखायो नै किउट किउट हेंकि फिसा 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 फिसाबो लाना फैदों आङो हेंकि आरोना नैबेफोरो पालिस मोनगोन ओमफ्राय नैबेबो सादोर बेबो जोब्बाय एसेनोसै आरोना गरमाव लानो थाखाय सब बरिया आरोना सफ्टखा ओमफ्राय बिथिं सिलाइ मेचिन लाबोनानै दोनदों सिलायाखै लाबोनानै दोनदों आरोना फिटिं खालामबावनो दोङो सिलाइ मेचिनबो सिलाइबो खालामनोसै आरोना ओमफ्राय आनैया सि फानग्रा बे आनैया आंनो लाना फैदो आरोना दाउ बेदरजों गोथाव जानोसै ओमफ्राय नैबेयावबो गथ'फोरनि पेन्ट दं आरोना ओमफ्राय बेफोर गस्ला मोनगोन ओमफ्राय बेफोरबायदि उन्दैफोरनि गथ'फोरनि हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि मोनगोन मोजां मोजां सुट मोनगोन थिं दङ पेन्ट आरि ओमफ्राय हेंकिखौहाय आलायदों बेखौ होख्राव मोजां खालामफैलाय गस्ला पेन्टखौ नैबेथिंहाय सिमसानिखौहाय नैबेफोरबायदि मोनगोन आरोना सिमसानि गाननाया ओमफ्राय गथ'फोरनिया नै किउट किउट नै जार्सिखौनो नुस्रायाखैलै आंहा होथेस्रादोंसो जार्सियानो सोनाया जायाखै बे सुटखौ ओमफ्राय सब ड्रेस आरोना ओमफ्राय क्रप टप आरिबो मोनगोन
बिथिंबो क्रप टप सब क्रप टप बेफोरो ओमफ्राय बिथिं बयसफोरनिबो शार्ट स्पर्टिं ओमफ्राय नै कुर्तियाहाय बेबायदि आरोना थ' बेयाव श'नि थाखाय माबाना दोनदों ओमफ्राय नै स्कार्टबो बेबो स्कार्ट मोनसे ओमफ्राय बिथिं हाफ पेन्ट मोनगोन बिथिं आरो बाजैनि दखान मा लांफैदों नोंलाय मा लांफैदो Ini mau saat bilang dore. Cur-curनो बिथिं बाजैनि आरोना थ' बेनियावबो नै दख'ना हारि मोनगोन ओमफ्राय बेबायदि आलायनानै दोनजोबो आरोना थ' जोंनि बे दखान माबाया हा मासे हामा सेकेन्ड हेन्ड थ' बिथिं आरो आमाइनि आरोना ओमफ्राय बिथिं आनैना हानि बिथिंबो दङ आरो बिथिं खावसे जोंनिया बिथिं खावसे बिथिं फाखनि ओमफ्राय बिथिंहाय आनैना हानि दखान आरोना थ' बिसिनाव नै दोङो हाथिनो जानायनिबो माबायोना जोङो बे आनैना हानि आरोना नै बिसिना मालाय बरिया साजायजोबना दोनदों स्कार्टआ बे कालारा नांबाय स्कार्टआ जि बरियाखा बे कालारा नांबाय आं मोजांसो नुदों बे कालारखौ आरो सब गथ'फोरनि गिदिरफोरनि बिथिं आरो सब बेबिसफोरनि आरोना गथ'फोरनि सब मोनगोन ओमफ्राय बिथिं दख'नाबो दखान बेयाव ओमफ्राय ओइयावबो सब मोनगोन आरोना बिथिं साइडजों ओमफ्राय जोंनि साइडआ बिथिं आरोना नैथिंबो मोनसे दङ दखान बर' आरोना बेबो सब दखान आरोना बिथिं ओमफ्राय जोंनि हल आरोना बे फिसा जास्ट दखानिफोरनि थाखाय ओमफ्राय आंनि दखानावबो नै बिदि सिमजानो जि किउट मोनखागोन आरोना जि मोजांखा गाननो रोङा खिन्थु बिसिनिखौ सब ड्रेस मोनगोन आरोना ओमफ्राय दायो दखानाव हायबाय ओमफ्राय दखानाव हायनानै एकदम दसे थालायनोसै दखानावनो देहाफोरखौबो मोजां मोनाखै आरोना देहा मोजां मोनाबाबोथ' उपाय गैया मावनानै जानो गोनां थ' न'आव थाबाबो जाया ड्रेस फानबाय जेथिया ड्रेसफोरा ओरैनो गोदोना थायो बेखायनो देहा थिग नङाबाबो फंबायखौ लानानैहाय आं दायो दखानाव दङ आरोना फानबाय थानोसै आरोना जेसे हायो नोंथांमोन आं दिनै मा खालामो दखानाव जोङो दखानाव जमा थानानै मा खालामो मायो नोंथांमोननो आं शेयार खालामबाय थागोन आरो थ' दायो जोङो थाइजौ हारिबो लाना फायना दोनो आरोना माने थांनायावबो मंगलबारावहाय जों थाइजौ जमा जादोंमोन नोंथांमोन शेयार खालामदोंमोन दिनैबो माने थाइजौ जागोन आरोना दायो दोङो नायलांबाय थादों आरोना जेसे हायो शेयार खालामलांबाय थागोन बे दिनखौहाय नोंथांमोननो आङो बाहाय फेरनो रोङा फिटिं खालामहोदों आमाइखौ आसखा सुगोन रोङो न' Monday से खुलेगा Monday kalau गाड़ी में लेके दायो दखाननिफ्रायहाय अयबिं अर्डर्स फैदों आरोना आङो साहा लोंनो थाखाय साहा माबादों ओमफ्राय बिथिं जागासिनो आगर होनानै बिथिंबो आर'नाइया जोंनिया फार्स्टआवहाय गांसे हाबाय आरोना येल्ल' आगरदो दा रेड आगरदो जानायबा मोजां मोनथारगोन बिथिं आर'नाइ ओमफ्राय बिथिं बेबो गांसे हासिगोन फालिया गांसे हासिगोन आरोना लास्ट फारि माबाय आरोना बिथिं आर'नाइ गांसे येल्ल'निखौ फार्स्ट दाखांजोब्बाय ओमफ्राय दा इसोर रेड दागासिनो आरोना आं येल्ल'खौ दानो मोन्दोंमोन ओमफ्राय नै बिथिं र' येल्ल' रेड होदो आरोना इयावबो बेयो टेबोल क्लथ माने टेबोलनि थाखाय जाहैगोन आरोना माबायदि जागोन मिथिला
जाग्रायाबो बन क्रिम लाबोदों आरोना आङो बन क्रिम लाबोबाय लाबोनानै मिस्टि लाबोदों ओमफ्राय सिनि सापात बाय खाजोब्बाय आरोना साहा सिबग्राफ्रा लोंनोसै आरोना अइभिंनिफ्राय फैबाय आरोना दखानाव आरो फैफिनबाय ओमफ्राय फैफिननानै दायो नै जिरायगासिनो दखानावनो कास्टमार गैया आरोना जिरायगासिनो गरम ओरैबायदि गरमखा आरोना मा नायखोमासोदो नोंलाय मा नायखोमासोदो ओइलाय सिसि केमेरा नाहरगासिनो आं नोंखो दखानि सब जिरायनानै दङ आरोना थाइजौ हारि जाखांजोब्बाय आं थाइजौ जानाय भिडिअस लानो मोननायमोन गैया ओमफ्राय आर'नाइखौनो हासिबाय नोङो आर'नाइखौनो हासिबाय दा थाइजौ जानाय भिडिअ आं माने लानो हायासै देखायगोन सानदोंमोन आं कास्टमार दंमोन आरोना थ' बिनि थाखायनो बरिया हानानै जाखाबाय थाइजौबो जाखाबाय सिलाय मेचिन मोननानै होखारबाय हानाय मना बनायदों बे मना ओइलाय ओइखौ नों सोना होनो हायो ना हाया देलाय सोलाय मेगना पुरा खालि मानसियानो गैखाया मा जाबावगोन आर'नाइखौनो होनानै सोनो हायाखै मेगनानो नुला जाबाय सोनाबाय मना सुदों आर'नाइनि मना दा देखायगोन र' सुखांबोला दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना थ' मैयाहाय आं माने ब्लग खालामनानैहाय बेग सिथाबनाय मानायफोरखौबो आं नोंथांमोननो आं शेयार खालामगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु बिदिनो कास्टमार फैनानै मानानै माने भिडिअखौबो खालामनाय जायासै माने हायासै आरोना ओमफ्राय बिदिनो कास्टमार फैनानै ओमफ्राय सिनाय मोननाय आनै बाजैमोन हायबाय ओमफ्राय जिरायनानै रायलायनानै मानानै सब भिडिअ लानायानो बावगारस्राबाय आरोना आङो थ' मैयाहाय साटारडे मोनलाय दिनैहाय सानडे आरोना थ' फुङावनो सिखारनानै मानानै ओमफ्राय दायोहाय थ' रेडि जानानैहाय नै गिर्जा थांदों आरोना जों गिर्जा थांगासिनो दङ आरोना आङो जेसां हायो आङो मैयाहाय दिनफोरखौ नोंथांमोननो आं सेयार खालामबाय खिन्थु गासैखौबो लास्टावहाय हायासै ना दखान बन्द खालामनानै मानानै ओमफ्राय भिडिअबो पुरा दा बावगारोलै आं बेबायदिनो माने भिडिअखौ खालामसिगोन फार्स्टनिफ्राय लास्टखिनियाव गैला भिडिअ'ना बिदि जाबाय थायो आरोना थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना जायफोर आंनि भिडिअखौहाय नायबाय आरोना थ' आं साटारडे दिनावहाय बाजार दिनाव माबायदि थाङो आं नोंथांमोननो आङो सेयार खालामबाय आरोना पुरा खोमसि जाना होलायबाय बे ससेयाव जेसे हायो थ' नोंथांमोननो आङो जेसे हायो आङो सेयार खालामबाय आरोना दिनैहाय सानडे फोरा गिर्जा थांसै मानसै दिनैनि दिन आरो मादि थाङो नोंथांमोना आं सेयार खालामला आरोना दिनैनि दिनखौ थ' मैयानि नोंथांमोना आङो मैयाहाय भिडिअखौ खालामजोबनो हायिखाय नोंथांमोननो शेयार खालामनानै खोन्थानो होननानै आं बे भिडिअखौहाय खालामजाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय लाभ इउ